आङो सावरायग्रा सार फेरेंगा सारखौ आं मिथियो सारमोनहाबो जोंखौ खुदै मुजु गारनो मोननाय नङा फेरेंगा सारा जुदि जेनेबा फाइनान्सियेलि जोंखौ बै गोबां फाइनान्सियेलि गारबोखारबाय बे फाइनान्सियेलिया माबाव लामा ससेनिफ्राय गोमायो जों बेखौ मिथिया साफ्रोमबो जोबथेसालियाव थाग्राफोराबो प्रब्लेम जाजोबखानायखा सोरबाया बिमा बिफा थैलांबाय सोरबाया बिदा फंबाय थैलांबाय लोगो मोनफैफिनासै जिबननिफ्राय जोङो गोदान जाबोन जिबन खालामफिननो थाखाय जोङो सुरु न'खरखौ सुरु संसार जासिननो थाखाय जोङो सोरबाया जेनेबा जोंखौ हारिनि थाखाय जिउ बाउसोमबाय होननानै अनसुंथाइ होयोबा आं बिराद गोजोननाय मोनगौ जोंहा जेबो गैखाया हिसाबै जोङो बिदिनो जोङो उफाय गैया जोङो बिनांखागोनबो जों लाजिनानैबो थानानै गनाय नङा दा केसफोरनि थाखाय जोङो केससिम थांनोबो बै उकिलनिसिम थांनोबो दा जोंहा आखायाव रां गैया माखासे बर' लिडारफोरनि सिगाङाव आङो आखाइ खबजोबनानै बा आंनि गोसो गोरबोजों आं बुङो जोंखौ एसे हेल्प खालाम नाथाय सारमोनहाबो जोंखौ जेनेबा आफादनि हिसाबै जों नंगौबाबो नङाबाबो दिनै जिउखौ बाउसोमबाय जोबथेसालियाव सारमोनहा जोंखौ नायनांगोन जोंहा जेबोबो गैया बेनि थाखाय जोङो न'खरखौ मोजां दासिमनो थाखाय मोजां लामाजों थाबायनो थाखाय सारमोनहा जोंखौ राहा लामाखौ होनांगोन दा सारमोनहा जोंखौ माखासे केसनि बेलायाव जोंखौ नायथारनांगोन आरोबाव खनले जोङो जेलखौ जानो जों लुगैया बे फाइनान्सनि बेलायाव जुदि सापर्ट होबावोब्ला आं सारमोननिफ्राय हाजार बार सावरायग्रा सार फेरेंगा सारनो खौथि खौथि साबायखर जासिगोन खुलुमबाय आंनि नामा गान्दा बसुमतारी झारबारि सल'हाट गामिनि आङो दिनैहाय जोबथेसालियाव 10 बोसोर 6 मास जोङो जाबन जिबन खालामनानै आलादा रायजोआव थानानै जों दिनैहाय गासिबो माखासे जोंनि रायजो राजानि अननायाव माखासे जोंनि Ndfb एक्सफोरनि अननायावहाय होख्रावनायाव नाजानायाव आङो दिनै जोङो गासिबो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय बे उदां अख्राङाव जों दा बर्थमान दंथ'यो जों गासिबो बिमा बिफा बिदा फंबाय लोगो मोनफैफिनबाय सानाखैमोन जों जोबथेसालिनिफ्राय माब्लाबाबो सौफैफिनगोन होननानै दा बेनो न'आव सौफैनाय लोगो लोगो जोङो दिनै माखासे सिन्था खालामनांगौ गोनां जाबाय मा दिनैहाय जोङो जिर' बेलेन्सनिफ्राय जोङो आथिं माने सुरसिमनो थाखाय गावनि न'खरखौ मोजां खालामलांफिननो थाखाय जोङो दिनै जिर' बेलेन्स जानानै दं जायफ्रा जोङो न'निफ्राय ओंखारजेननानै जोंहा साइकेल गंसे गैया जोंहा टट' गाखोनो जोंहा 10 थाखा रां गैया दा बेफोरनि थाखाय नै जोंहा मा नाममोनलाय ना निजोम बसुमतारी ओमफ्राय सोदोब राभा बुलेट फंबाय बुलेटआथ' गोदोनिफ्रायनो आंजोंनो दंखायो आरो गासिबो आंजोंनो दंखायोमोन मोनसे समावहाय दा बिथांमोननिल' प्रब्लेम नङा गासिबोनो प्रब्लेम साफ्रोमबो जोबथेसालियाव थाग्राफोराबो प्रब्लेम जाजोबखानायखा सोरबाया बिमा बिफा थैलांबाय सोरबाया बिदा फंबाय थैलांबाय लोगो मोनफैफिनासै जों बेखौ जेबो सानस्रिमासै दा जोङो गोदान जाबन जिबननिफ्राय जोङो गोदान जाबन जिबन खालामफिननो थाखाय जोङो सुरु न'खरखौ सुरु संसार जासिननो थाखाय जोङो सोरबाया जेनेबा जोंखौ हारिनि थाखाय जिउ बाउसोमबाय होननानै अनसुंथाइ होयोबा आं बिराद गोजोननाय मोनगौ आरो जोंखौ माने माखासे अननाय आरो जायफ्रा बिथांमोनहा अनोब्ला जोंनि मोखांखौ नायनानै अनोब्ला आरोखि ओमफ्राय जोंहा जेबो गैखाया हिसाबै जोङो बिदिनो जोङो उफाय गैया जोङो बिनांखागोनबो जों लाजिनानैबो थानानै गनाय नङा बेनि थाखायनो आङो माखासे गोबां मानसिफोरखौ आं खावलायो आरो माखासेया केसनिबो खोथा थाबाय हिसाबैहाय केसा ओरैबायदि जाहैबाय जोङो दाखालि NIA केसनिया जों कर्ट गाखांबाय आरो माखासे सोरनोबा कर्टआ मोननै दङ जेनेबा केसा मोननै दङ आंना नै 7 थारिखआव जाबावगोन दाख्लि जानानै थांखांबाय दा केसफोरनि थाखाय जोङो केससिम थांनोबो बै उकिलनिसिम थांनोबो दा जोंहा आखायाव रां गैया हिसाबैहाय आं बेखौनो खावलायो माखासे बर' सुबुं बा जोंनि बर' हारिनि माखासे बर' लिडारफोरनि सिगाङाव आङो आखाइ खबजोबनानै बा आंनि गोसो गोरबोजों आं बुङो जोंखौ एसे हेल्प खालाम जों बिसिम थांनो जेबो राहा गैया हिसाबै आं गासिबो बर' सुबुंफोरनाव बा आइ आफाफोरनाव आङो खावलायो बे केसावहाय जाहैबाय जोङो जुदि बे केसाव थांबाल' जानाय नङा बे केसाव ओरैबायदि जाहैगोन मा जोङो केस कर्टखौल' गाबाबो जानाय नङा जोङो उकिलनो जुदि जोङो थांनानै थाइसेबो इन्टारेस्ट गोनां जों होबोनो हायाब्ला जोंनि केसखौ रावबोथ' हेन्डेल खालामनाय नङाना आं बेखौ सानो आरोखि दैदेनगिरिफोरखौ मा खावलायनो सानगोन
आं बेनो दैदेनगिरिखौ जेनेबा आं सानो जेनेबा जोंनि दैदेनगिरियाव आं इसिबांबो जोंनि लिडारफोरखौ आं इसिबांबो मिथिया आङो सावरायग्रा सार फेरेंगा सारखौ आं मिथियो फेरेंगा सारा जुदि जेनेबा फाइनान्सियेलि जोंखौ बै गोबां फाइनान्सियेलि गारखाबाय आरो बिनि फाइनान्सियेलिया माबाव लामा ससेनिफ्राय गोमायो जों बेखौ मिथिया आरो फेरेंगा सारा गोबां खोथाखौ बुङो जेनेबा आं फाइनान्सियेलि गोबां गारबाय नोंसिनि खामानियाव गोबां गारबाय नाथाय बै उकिलनिसिम फैसा सहैया बेखौबो आं बुङो आरोखि नाथाय सारमोनहाबो जोंखौ जेनेबा आफादनि हिसाबै जों नंगौबाबो नङाबाबो दिनै जिउखौ बावसोमबाय जोबथेसालियाव दा सारमोनहाबो जोंखौ खुदै मुजुर गारनो मोननाय नङा सारमोनहा जोंखौ नायनांगोन जोंहा जेबोबो गैया सारानो खुद जोंनि माबाखौ मोनथिखायो जोंनि अबस्थाखौ मोनथिखायो रावबो जोंहा अबस्था गैया बेनि थाखाय जोङो न'खरखौ मोजां दासिमनो थाखाय मोजां लामाजों थाबायनो थाखाय सारमोनहा जोंखौ राहा लामाखौ होनांगोन जों न'खरखौ दासिमगोन जों सिगाङाव जि जाबोबाय बा माबा मोनसे जाबोबाय जों बेखौ जोंनिनो भुलबो होननानै साननानै लाबाय दा सारमोनहा जोंखौ माखासे केसनि बेलायाव जोंखौ नायथारनांगोन आरोखि जाहाथे जोङो आरोबाव खनले जोङो जेलखौ जानो जों लुगैया बे फाइनान्सनि बेलायाव जुदि सापर्ट होबावोब्ला आं सारमोननिफ्राय हाजार बार सावरायग्रा सार फेरेंगा सारनो खौथि साबायखर जासिगोन आरो नोंसिनि जेसेबां खामानि मावलांनांगौ दङ नोंसिनि खामानिया साक्सेसफुल जालांगोन आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय आरो